दिनैनि डिसिसना जाहाथे फैबाय थानाय 50 बा 40 बोसोर उनाव जाहाथे जोंनि जाथिया खस्थ' मोनहैया बेखौ लानानै डिसिसनखौ लायो। खुलुमबाय रायजो राजाफोर आरो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाहैबाय। दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोनजों प्रमद बर' सारनि सोमोन्दै सावरायनो सानदों। दा बुंनाय रावफोराव माबाफोर गोरोन्थि जाफ्लाङोबा नोंथांमोननिफ्राय निमाहा बियो आरो जुदि भिडिअआ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनखौ शेयार खालामगोन होननानैबो आं आसा खालामबाय। लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै जों बयबो जोंनि मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ मिथिगौ आरो गोसो गोरबोजों बयबो मोजांबो मोनो। नाथाय बेयाव माखासे खोथायाव दिनै जोंनि रायजो राजाफोरा बा समाजनि मानसिफोरा गाज्रि मोनदों होननानै जों मिथिनो मोनो। मानोना दानि जुगाव ससियेल मिडियानि जुग, फिसा फिसा खोथा बा गिदिर गिदिर जेखियानो खोथा जाया मानो जोंनि समाजाव जानाय, हारियाव जानाय गासिखौबो जों मिथिनानै मोननो हायो। दा बेफोरबायदि खोथाफोरखौ जों नायोब्ला माखासे रायजो राजाफोरा जोंनि प्रमद बर' सारनि सायाव गाज्रिबो मोननाय दं, खायसेया मोजांबो मोननाय दं। नाथाय बिनि मेइन जुदि जोंनि जाथियाव मोजाङैनो सोलिमारदों होमब्ला माखासे जोंनि संगठननि माखासे मेलेमजिबि मानसिफ्रा दिनै माने एगेन्स्टआव गसंनानै फैनो गोनां जादों। बेफोरखौ आङो एसे गोरोन्थि दं सानो। दिनै जोंनि प्रमद बर' सारा जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्ट बा आफादगिरिमोन, अब्ला जोंनि बर'खौ खौसेथि लाबोनायाव बिराद गिदिर मोनसे मैखोम खामानि मावदोंमोन, जायनि थाखाय जों बर'फ्रा खौसेथि जानो हादोंमोन। बे खौसेथिनि गेजेरजोंनो दिनै जाय एकर्डआ फैदों। नाथाय जोंनि सिमाङा बा प्रमद बर'नि सिमाङाबो बिटिआर नङामोन, बड'लेण्डआनोमोन। जेखियानो जाया मानो दिनै जाय एकर्डआ जानानै फैबाय, दा बेखौ मानिनानै लाबाय। बै समाव जोंनि प्रमद बर' सारा जोंनि जाथिनि रायजो राजाफोरखौ बयखौबो लानानै राजा लामा जथेनाय, रेल लामा जथेनाय, दिल्ली बायदि जायगायाव थांनानै धरना हैनाय, हांगार स्ट्राइक खालामनाय, बेफोरो गोबां गोहोम खोख्लैनाय सरकारनि एगेन्स्टै खामानि मावनायमोन। दा बै समाव जोंनि बर' रायजो राजाफोरा ओरैबायदि सापर्ट होदोंमोन कि मेगन मेसेबनानै जोंनि प्रमद बर'आ जाथिनि थाखाय थैथां खामानिखौ मावलांगोन होननानै। दा एकर्डनि उननिफ्राय बिटिआरनि CM जानायनिफ्राय जों प्रमद बर' सारनि सायावनो माखासे गोबां रायजो राजाफोरखौ एगेन्स्ट जानाय नुनो मोनदों। दा जोंनि बै समाव NDFBनि मावथि हान्जाफोरा जाय समाव प्रमद बर' सारा जोंनि हारिखौ खौसेथि खालामदोंमोन आरो NDFBफोरा जोंनि माखासे जाथिनिफ्राय बा राजखान्थिजों लोगोसे जोंनि जाथिखौ नाख्रेबबोबाय थानो नागिरदोंमोन। बै समाव गोबां हेफाजाब होबोदों। जाय NDFBनि बिथांमोना हाग्रायाव थानानै गावनि जिउ, गावनि सुबिदा, गावनि न'खर गासिखौबो गारनानै जेरै जाबायदि जोंनि हारिखौ लाखिबोदोंमोन, दा दिनै बिसोरबो मोनसे जुक्तिनि गेजेरजों बायहेरायाव ओंखारबोबाय। दा दिनै प्रमद बर'खौ दिनै रायजो राजाफोरा मानि थाखाय गाज्रि मोनदों होनोबा मेइन 1 नाम्बार पइन्टआनो जाहैबाय जोंनि जाय हाथियार दैनानै जोंनि जाथिखौ सिगांनिफ्राय 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो जाय थांखिखौ लानानै जोंनि बर'फ्रा बे हाग्रायाव थांदोंमोन, एबा जाय थांखिखौ लानानै प्रमद बर' सारा आवगायबोदोंमोन। दा दिनै प्रमद बर' सारा फैनानै पलिटिकेलाव हाबफैबाय बिटिआर एग्रिमेन्टजों लानानै। ओमफ्राय दिनै प्रमद बर'नि बुंनायावनो, जोंनि माखासे आफादफोरनि रिकुवेस्ट खावलायनायावनो जोंनि हाग्रायाव थानाय जोहोलावफोरा दिनै फैनानै सारेन्डार लाफैदोंमोन आरो बे एग्रिमेन्टखौ एक्सेप्ट खालामनानै लादोंमोन। नाथाय दिनै बे एक्सेप्ट जानायनि उनावबो दिनै जाय जोंनि हारिखौ रैखाथि होग्रा जेरै रन्जन दैमारि सार आरो माखासे NDFBनि केडारफोरा जाय जेलाव थानानै दं, बेफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि सायावबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोबां मानसिफोरा खुद्रिनाय दं। दा बे केसफोरखौ माबे समाव उइथड्र खालामगोन, बबे समाव बोखारगोन, बेखौ दा थिग रावबो बुंनो हाया। दिनै बिसोरो जोंनि जाथिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय हाग्रायाव ओंखाराखैमोन। जोंनि बयबो
जेसेबांनाखि बर' जाथिफोर दङ जोंनि जायगायाव बिसोरखौ रैखाथि खालामनो थाखायसो दिनै हाग्रायाव ओंखारदोंमोन। दा दिनै जाय पिस एकर्डनि गेजेरजों एकर्ड लाबोदों बे एकर्डनि गेजेरजों दिनै बिसोरखौ गहोनांगौमोन। नाथाय दा साफा साफा जाय जोंनि जोहोलावफ्रा बयबो हारिनि थाखाय सानदोंमोन, दा जाय न'खरा जेलाव जाहैनांदों, जाय एनडिएफबिफ्रा, दा बिसोरनि न'खरासो मोनसे न'खरा बिसोरनि केसखौ गेलेनांगौ जायोब्ला बेयो मोनसे जोंनि सासननि बा जोंनि हारिनि थाखाय गोबां लाजिनांथाव बाथ्रा। दा बेखौ खालामनो नाङा होननानै आं सानो। दा रायजो राजाफ्राबो बेनि सायाव गोबां सोंथि सोङो। दा प्रमद बर' सारा बेफोरबायदि खोथाफोरखौ खोनायोब्ला आङो सानो बेफोरखौ थाबैनो मावथारनांगौ होननानै। नैथियाव जोंनि माखासे जाय कन्ट्रेक्टरफोर, लकेल कन्ट्रेक्टरखौनो होन, फिसा फिसौ कन्ट्रेक्ट लाग्राफोर, दा जोंनि जायगायाव बेफोर कन्ट्रेक्टफोरखौ मोननो हाया होननानै आं खोनानो मोन्दों। बायह्रानिफ्राय फैनाय माखासे गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोरसो जोंनि बिटिआर एरियायाव जायफोर गिदिर गिदिर खामानि मावनाय दं बेफोरखौ बिसोरनि आखायावसो होनाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। दा बेयावबो आं सानो जाय बिटिआरआव स्टेटनिफ्राय होनो बा सेन्ट्रेलनिफ्राय जाय फैसाफोरा फैयो जोंनि जायगानि मानसियानो माने बेयाव खामानिखौ मावनो खाबु मोननांगौ आरो जोंनि लकेल एरियानि जाय मानसिफोरा खामानिखौ मावनानै बे फैसाखौ मोनगोन जोंनि एरियायावनो माने बाहायनांगौ बा सरकारनि माबायाव माखासे मार्केटजों होन जायखिया खामानियावनो बाहायनानै जोंनि जायगायावनो थाफिननाय बायदि जानांगौ। दा गुबुन जायगानिफ्राय फैनाय माखासे मानसिफ्रासो जोंनि फैसाखौ लानानै दस्रा जायगायाव लानानै थाङोब्ला जोंनि निस्सय पाब्लिकफ्रा कांगाल जागोन, माने फैसा थाखा गैजायै जागोन। दा बेखौ साननानै नायोब्ला जोंनि माखासे एपइन्टमेन्टखौनो होन बा मावनाय दांनायावनो होन जोंनि लकेल जाय मानसि बिटिआर ओनसोलाव दङ बेफोरनो होनाया गाहाम जागोन होननानै आं सानो। ओमफ्राय थामथियाव दङ जोंनि, आं क'क्राझारावनो थायो, ओमफ्राय बेयावनो माखासे जों बावैसो सिगां न'आव थांनाय समाव खोनानो मोन्दों माखासे फिसा फिसा बिजनेसमेनफोर जाय समाव सिगांनि माने पार्टिनि समाव गोबां फिसा फिसा बिजनेसफोराबो मावनानै मोजां न'खर दानो हायोमोन। ओमफ्राय दा नैबे सरकार फैनायनि समाव माखासे गोबां बिजनेसफोरा माने गाज्रि जानानै दं होननानै बुंनाय खोनादों। आरो माखासे जाय मलफोर जोंनि जायगायाव सुबिदा बायदि लानानै फैदों, बिशाल होन, रिलायन्स होन, ओमफ्राय बियो बाजार इन्डियाफोर बायदि गोबां माने मार्केटफोर दङ। बे मार्केटफोराव माखासे खामायनाय माने सर्स गैयैनि थाखाय बे मलफोराबो माखासे समाव माने बेनिफ्राय खारलांनो बायदि बायध' जादों होननानै आं खोनादों। दा बेफोरबायदि माने जोंनि बिटिआर एरियायाव जाय समाव जों दावगाफुबाय थानाय सम, बे समाव दा बेफोरबायदि काहानिया जानानै थांबाय थायोबा जौगानायावहाय जानो। जोंनि जौगानायजों लोगोसे पाब्लिकफोरनि जाय सर्सेसखौ होयो, जेरै मलफ्राव जोंनि गोबां बर'नि सेंग्रा सिख्लाफोर खामानि मावो, कन्ट्रेक्टरफोरजों गोबां जोंनि खामानि मावग्राफोर दं आसे पासे गोबां, पाब्लिकफ्राबो कन्ट्रेक्ट खामानि मावोबा बिसोरनि लेबारफोरजों खामानि मावबानो सुबिदा मोनगोन, फैसा थाखा खामायनो मोनगोन। बेफोरबायदि सुबिदाखौ लानानै जोंनि जयै बिदियावसो जोंनि बिटिआरआव जौगानाय फैगोन। दा दिनै जोंनि सुबिदा बायदि पलिटिकेल पार्टिजों लानानै जों गोबां जाथिनि थाखाय खामानि मावनो हायो। दा जुदि पलिटिकेल पार्टिया लोरबांबा, दा जों मिथिगौ जोंनि पलिटिकेल पार्टिया एलायन्सआव दङ, गोबां मोनथाम मोनब्रै पार्टिजों रुलिं खालामदों। दा बेयाव पार्टिया एथेबां एफर्ड खालामनो हाया होननानैबो जों सानो आरो। दा बियो नंगौना नङा, दा जोंनि रायजो राजाफ्रानो डिसाइड खालामगोन बेफोरखौ कि माबायदि मावमारदों। दा जोंबो बांद्राय गामि एरियायाव थानाय जाया बा जायगायाव थानाय जाया, गोजानाव थानानै ससियेल मिडियानि गेजेरजों जाय इनफरमेसनखौ मोनो, दा बेफोरखौ नुनानै जोंबो एसे गिखांनाय फैयो। दा लकसभा सिटनि माखासे चेन्जिं जालायनायाव बेफोरखौबो नुनानै जोंबो माखासे गिनाय फैयो। दा जेबायदि मणिपुराव मैते कमिउनिटिया गावसिनि जेनेरेल कास्टखौ एसटिआव कनभार्ट खालामनो नागिरो, बेबायदि जाहाथे जोंनि जायगायाव कन्ट्रभारसि बा दावराव जाया, बेफोरबायदि खोथाफोरखौ लानानै आं
बे भिडिअनि गेजेरजों जोंनि जेसेबांखि बर'नि लिडारफोर दङ दिनैनि डिसिसना जाहाथे फैबाय थानाय 50 बा 40 बोसोर उनाव जाहाथे जोंनि जाथिया खस्थ' मोनहैया बेखौ लानानै डिसिसनखौ लायो, नाखि गावनि राजनितिनि लोब्बाखौ लानानैल' गावनि बेनिफिटखौ लानानै डिसिसनखौ लायो बेखौ आं लुबैया। दा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सायाव बे मोननै मोनथामसो इस्युस दङ जायखौ लानानै जोंनि बर'फ्रा गोबां रागा जोंखांनाय दङ। दिनै साख्रि बाख्रिनि सेलेक्सनाबो जोंनि साख्रिनि सेलेक्सननि थाखाय बायह्रानिफ्रायसो फैग्रा जाबाय होननानैबो खोनानो मोन्दों। बेफोरबायदि बाथ्राफोरा नंखायब्ला जों बर'फ्रा माने लिडारफ्रा फैनानै क्लियारिफिकेसनखौ होनांगौ आरो माखासे नङै बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि पाब्लिकफोरखौ माने जाम्बा बानायनो नाङा आरो। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअआव माबाफोर गोरोन्थिफोर बुंबाय बायदोंबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों।